जों माब्लाबाबो अनलायनाय आरो खौसेथियाव हेफाजाब होलायनायाव गावजों गावनो जों माब्लाबाबो जोंनि गेजेराव गोरिब जालायनो नाङा आरो मोनसा मोनसि जालायनो नाङा। खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि फुंजा सरगियारि। आं दिनै जोंनिनो आंगो अपसारा बर' बिनानावनि सायाव दान्दिसे बिबुंथि लाखिदों आरो बिथांजोनिनो फोरोंगुरु पंकज थापा दिनै गासै भारत नाङैनो दिनै एसेब्लाबो मिथिदों। बिथां आरो बिथांजोनि मोसानायखौ दिनै गासिबो नुनो मोन्दों आरो जोंनि बर' रायजो राजाफ्राबो नुनो मोन्दों। दिनै जोंनि गेजेराव जोंनिफ्राय बिनानावनिसिम गोबां सापर्ट नांगौ। दिनै जों नुनो मोन्दों ससियेल मिडियायाव गोबां जोंनि आंगो माखासे बर' इउटुबारफ्रा फिसाफ्रा होदों, नाथाय गोबां गिदिर गिदिर इउटुबार आरो ससियेल मिडियाफ्राव दिनै खौरां बिजोंफ्राव दिनै नुनो मोनाखै। बेखौनो आं भिडिअ लाबोनाय जादों। गोबां जोंनि गेजेराव भिडिअ लाबोनांबावगौ दङ। बिथांजोनि मुंखौ मिथिनाय, बिथांजोनि टेलेन्टखौ दिनै भारतावनो मिथिदों, नाथाय जोंनि गेजेराव दिनै माखासेफ्रा मिथिहोआखै। नाथाय बेखौ दिनै बयबो भिडिअ बानायनांगौ, शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम आरो गासिबो भिडिअ बानायना लाबो आरो नांगौबायदि बिथांजोखौ जों हेफाजाब होबाय थाब्लानो जाबाय। आंबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांखौ हेफाजाब होयो आरो आंबो आंनि लोगोफोरखौबो हेफाजाब होनो आं फोरमायो। बेसेबां हायो बिनानावखौ हेफाजाब हो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय, जाहाथे जोंनि सासे बिनानाव देरहानाय माने जोंनि बड'लेण्डनि मुं जानाय, जोंनि हारिनि नाम जानाय। बेनिखायनो गासिबो भिडिअ बानाय आरो शेयार कमेन्ट खालामब्लानो जाबाय। नाथाय बेफोरबायदि गोदाव सोराव दा बाथ्रा बुं, सापर्ट हेफाजाब मोननायल' भिडिअ बानाय, बाथ्रा बुं। गाज्रि मोननो नाङा जे माखासे इउटुबारफ्रा मानो होआखै, मानो माबायाखै होननानै बेफोरबायदि सानलायनो नाङा। जों दिनै गावजों गाव हेफाजाब आरो खौसेथिनि बेलायाव जों दिनै मोनसा मोनसि जालायनो नाङा आरो जों दिनै गावजों गावनो गोरिब जालायनो नाङा। जों दिनै नांगौबायदि समाव नांगौबायदि हेफाजाब हो, अब्लासो जों जोंनि गेजेराव धोनि जालायगोन, अनलायनाया जोंनि गेजेराव बारा जागोन। आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा होब्लानो जाबाय, गावनिनो फंबाय होननानै।